काजलगावनि आलायखुंग्रि आलासि जिरायसालियाव चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रैथि गायसनथाइ सान फालिदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव आलायखुंग्रि आलासि जिरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला बन्स'नि ब्रैथि गायसनथाइ सानखौ खुंफुङो। गायसनथाइ सान हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बन्स'नि आफादगिरि बन्जन मन्जिल बसुमतारी आरो नेहाथारि नबज्योति स्वर्गियारी लोगोसे मिरुनि गोबां बिबानगिरिफोरा। हाबाफारिनि गिबियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्लानि आफादगिरि मार्कस नार्जारी आरो नेहाथारि जेभियार हाज'वारी बिथांमोना। मुंख्लंनि खाम्फायाव बिबार बावनायनि उनाव सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बन्स'नि बिबानगिरिफोरा चिरां जिल्ला बन्स'नि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। खौरांगिरिनि गेजेरजों मिरु बन्स'नि आफादगिरि बन्जन मन्जिल बसुमतारीया गायसनथाइ साननि हाबाफारिखौ लानानै ओरैबायदि फोरमायो। दिनै 16 मे बियो चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जि जोनोम सान। थांनाय 2022नि 16 मे खालार खालि चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादखौ बिजनियावहाय दाफुंनाय जादोंमोन आरो दिनै बे जोनोम सानखौ जोङो काजलगावआवहायनो खुंफुंनाय जाबाय आरो बेयावहाय जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जोंहा मिरुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन सौफैनो हादों आरो जों बे 4 बोसोराव जे जोंहा बर' माहारि फरायसा आफादा गोदान भाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे एक्सपिरियेन्स गैयामोनब्लाबो दिनै बे 4 बोसोरावहाय सोलोंबोनानै दिनै मोनसे स्टेजाव फैनो हाबाय आरो जों बर' माहारि फरायसा आफादा बे 4 बोसोरावहाय जोङो जोंनि नाजानायजों आरो प्लास जोंनि बे बन्स'नि जि इन्टेलेक्चुवेल्स पेरेन्टस बिथांमोनजों जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों जे हायो जों बे 4 बोसोराव जों गोरलैब्लाबो जों जोंनि नाजानायनि गेजेरजों जों भारत सरकारखौ जों मिथिसार होनो हादों आरो सारा जोंनि भारतआवनो सारा प्रिथिबियावनो जे बर' हारिनि जि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि बे थांखिया जोबनानै थाङाखै बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हादों आरो बेखौ जोङो गोथाङै जे बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौ फोथांनानै लाबोबाय थानो हादों आरो फैबाय थानाय समावबो जों लांबाय थागोन। निउस डेस्क बिटिसि लाइभ 12